हेलो बच्चों, आज हम पढ़ेंगे स्मॉल अल्फ़ाबेट। तो आप लोग मेरे साथ साथ बोलिएगा। ए फोर एयरप्लेन, ए फोर एयरप्लेन। बी फोर बियर, बी फोर बियर। सी फोर कैमरा, सी फोर कैमरा। डी फोर डायमंड, डी फोर डायमंड। ई फोर ईगल, ई फोर ईगल। एफ फोर फ्लावर, एफ फोर फ्लावर। जी फोर गर्ल, जी फोर गर्ल। एच फोर हॉर्स, एच फोर हॉर्स। आई फोर आइसक्रीम, आई फोर आइसक्रीम। जे फोर जोकर, जे फोर जोकर। के फोर कंगारू, के फोर कंगारू। एल फोर लायन, एल फोर लायन। तो आइए बच्चों एक बार रिवीजन करते हैं, आप लोग मेरे साथ साथ बोलिएगा। ए फोर एप्पल। बी फोर बॉल। सी फोर कैमरा। डी फोर डायमंड। ई फोर एग। एफ फोर फ्लावर। जी फोर ग्रेप्स। एच फोर hen। आई फोर आइसलैंड। जे फोर जेलीफिश। के फोर कंगारू। एल फोर लेमन। ए बी सी डी ई एफ जी एच आई जे के एल। तो मेरे प्यारे बच्चों, जल्दी से इस वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दें। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।